Cái con không? Đây về. Mà. Cái con không phải đâu. Ada bana lang mo dong. Cái con không đây về. Con không? Phải đâu? Lại muốn thật ra, hả? Lại muốn thật. Mata jimat खालामनांगौ. Lại mau. Jimat apa baik lah bersama. Lại mau xin jimat kamu sini. Canda tu, angin pun bukan ni. Jadi lại mau thằng ấy chỉ tận đây. Nó mà bác gia rồi giá lại nhé. Thu lại vừa. Ang YouTube mo sa opera, Facebook mo hay din na ni. YouTube nữa kìa. Hello, logoper, magkano ito mga kukor sa bumabray? Moment ni kita teksta ho, lari-lari. Le, physics ka bedra. Ek number ni pray 100, 2000, 3000 comment ho. Logoper, joldi. Bray nang mazat, banang na YouTube ko, Facebook ko. YouTube ko sining ituwa na YouTube ko channelana godan खुलिनाय सप्तासेल' जादों अन्नानै आंनिखौबो नोंथांमोना सापर्ट खालाम आंनि इउटुबानो जाहैबाय चिरां लकेल ब्लग ले मा दिन्थिगोन नों चिरां लकेल ब्लग बेहाय आङो बेरायनाय जानाय थानाय गासिबो नोंथांनो देखायनाय जागोन आरो खिनायखौ नङा खिनाया गाज्रि जायो जोंनि कालसाराव गैया अरुणाचल नागालेण्डनियासो कमेन्ट खालामि दे कमेन्ट फरायदो नेहा नार्जारि इउटुबावबो फैबाय आं आदै दे नानि दे थेंक इउ स' माच नानि इउटुबावबो फैनायनि थाखाय नोंसिनावसो फाथो खामला सुनो थांनांगासिलै नानि आदाया फोदोंना फोआखैनो आदा बंखिमा फाथो खामला सुफैनांगासिनो नोंसिनाव उफाय गैया नोमथेयालाय फाथो सुनायाव एक्सपार्टखा दा देन्जारखा आं मोजां मोनखायो फाथो सुनो ओंखायनो दाख्लैहाय इउटुबावबो आगारना होदों आं नास्राय गिदिर गिदिर मोनलायबावदोंसो फाथो मारायावहाय ओरैनो थास्लायस्लाय मावनांगौना ओमफ्राय मा ओंख्रि जाखो नेहा नानि आंथ' ओंखामानो जायाखै दाबो रन्जित नार्जारियालाय मा खुलुमहरलै आयो थेंक इउसैलै थेंक इउ स' माचसै आंनि लाइफआव फैनायनि थाखाय ओमफ्राय बिपर बर' ओमफ्राय अ सार फैबाय नामा औ फैबाय ब्रादार सार नङा आदा होनबानो जाबाय जों सार होनलायालै ब्रादारमोन ओमफ्राय खबर सबर माब्रै नेहा नार्जारिया मा होनदों आदै सनो आंनि फेसखौ मानसिफोरनो खोन्थानानै होदो नोंनि फल'वार्सखौ आंनो हरदो एसे दे बे नेहा नार्जारिनि चेनेल दङ दे फेसबुक दं इउटुबबो दं अन्नानै माने फल' खालामनानै होदो फेसबुकखौबो माने जों गावजों गाव सापर्ट होलायलासो आरोना नेहा नार्जारिनि माबाखौहाय आरोखि ना चेनेलखौहाय सापर्ट खालामना हैबानो जाबाय जेसेबांनाखि फल'वार्सफोर जाहाथे नोंथांमोननि सापर्ट मोननानै बेबो मोनसे प्लेटफर्माव दावखोलांनो हायो दा बेनिखायनो सापर्ट खालामनानै हैबानो जाबाय आरोना मेगन आलौबाय थानाय मोनदोंलै आयु अयथासार हाद्रि जादों मैयाहाय खोलाहा थांनाया ओमफ्राय नेहा नार्जारि जोंनाव फाथो फोआखै देग्लाय थोस फोनो थिनना जायोमोन ना आं फाथो खामला सुफैगौमोन देग्लाय फाथो फोनो थिनबानो जायोमोन फाथो सुनो मोनब्लाल' मोजां मोनो आङो आरामसे सिनेमा नायनो मोनगौमोन दा नै दाहाय फाथो सुनानैहाय आं कमेन्टखौ फरायजोबगोन दे गासैनिखौबो बिपर बर' दङ ब्र' बिदिनो अके थेंक इउ नेहा नार्जारि स्नेहा बसुमतारि स्नेहासोनो नेहा बसुमतारि नङा
स्नेहा BTY आरोना स्नेहा BTY फेसबुकखौ फल' खालामनो हागोन आरोना ओमफ्राय इउटुबाबो बिदिनो लादों जानांगौ होनदां स्नेहायानो इउटुबाबो आरोना फल' खालामहैदो अननानैहाय गावजों गाव जों गावजों गाव सापर्ट होलाय नोंबो फल' खालाम स्नेहा नानिनिखौ सोरनि नानि स्नेहानि नै सिनि हा नायनि नै SNEHA BTY हो फल' खान्दा आंनिया नायदो लकेल ब्लगा फल' खान्दा नायदो चेक खालामदो आं चेक खालायनि र' नै लगे चेक खालायनाय जासिगोन मा निहामोन आं नेहा नानि आदा मुखिनि नार्जारि ओमफ्राय बिफर बर' दे ब्लु होलाय नेहा ब्लु होनो थिनदों नै नेहा नानि आंथ' ब्लुनो रेन्जनो बिदि लाइनखौ आं जेबो माबायालै फोरोंलायलाङा ओमफ्राय जों नेहा नार्जारि ओंख्रिया जोंने मैथाजों नाजों आसा मोजांखाना मैथाजों नाजोंब्लालाय आरो माथोबाव ओमफ्राय चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला लागायना हो सोर गुगोल साहरखोलै 100 थाखा मानिलाय थेंक इउ साकलाय ब्रादार थेंक इउ स' माच 100 थाखा हरनायनि थाखायहाय आंहाय दा सिनेमा नुदेरनायसै आङो थेंक इउ स' माच गुगोल साहर हरनायनि थाखाय र' आं कमेन्टखौ नायजोबो दे ब्रादार नेहा बसुमतारी where are you from where you are from I don't know understand English speaking brother I am from Chirang district Khailamaila Parbatzura Bodolan thank you so much brother where from brother the happy free big fan sir okay thank you brother बहुत धन्यवाद मोर लाइफआव आहार कारणे फैलाव बसुमतारी नोंसोर गामियाव थांनानै फैबायलै आं ब्र अके थेंक इउ स' माच जोंनि गामियाव फैनायनि थाखाय अबेथिंनियालाय नायलाय प्रफाइलसा मा होनदों गदावल साबान थेंक इउ गदावल साबान थेंक इउ माथो गोबां फैबाय नामा निहा नार्जारिनियालाय बबे मोनसेथो र' आं दा चेक खालामनानै देखायनोसै स्नेहासो लिरदों जोंहाथ' आं दा चेक खालामनानै होगोन दे थेंक इउ स' माच ब्रादार 100 थाखा हरलायबावबाय दा नै लाइफआव फैसा गुगोल चेक खालामहरलायबावदों थेंक इउ ब्रादार गदाबल साबान थेंक इउ वेयर फ्रम ब्रादार थेंक इउ ओमफ्राय हाम हिमांशु बुधन बुलु के लन आने लगे ओके थेंक इउ ब्रादार ओमफ्राय बिफर बर' रह क्लाम नेहा अके बयबो सापर्ट खालामना होदो ओमफ्राय बसन्त ब्र हाय आदामा खबर फ्रम कर्नाटका अके थेंक इउ जास्ट ओरैनो दङ लाइफआवहाय बिदिबो हरनो नै आदा लाइफआव थायोला अननानै बिदिबो हरलाबायो नै 100 थाखाखौलाय हरलाबायो लोगोफ्रा दान्दिसे जायो मा जादों सेटिं दा खालामगोन आं हरनानै दा चेक खालामगोन आं दान्दिसेल' जायो जागोन जागोन थाबाय था हेलौ लोगोफोर लाइभआव फैदो दान्दिसे टाइम पास नुबाय ओरै आसोला जोंनिया खराथार मानसिफोरनि बायदि थान्दा गैया नैबे बेला बारा गैया मैया नुवाखैलै बल खेला नायबाय बोरायफ्रा बादावनाया आलादानो बोरायफोरनि आवाजानो ओमफ्राय रायथाइ गयारि मा सिनेमा दं दाहाय आदा सिनेमाया दा बर'जों बर' सिनेमाया माबालै दा 16 थारिख दा दिनैहाय माबा जाहैगोन मा होनोमोनलाय थैसोमफु फैदों बिथाङा सोर
ओमफ्राय गाबोन 17 थारिख दा गाबोनहाय बर'नि थै जाहैदों कमेन्टजों रायज्लायहर लोगो बेनिखायनो नायफैदो जायफ्रा नायनो इन्टारेस्टेड मोनो आरोना बर' फिल्मखौहाय नायनांगौ कमेन्ट मथा हरदो मथि लोगो बर' फिल्म इन्डास्ट्रिखौबो जौगाहोनांगौ मानोना जों नायग्रा थायाब्ला बोरै जौगानो नङा होमबा लोगोफोर कमेन्टआ माथो हरा हरनाखैलाय बोरैथो नुनांगौ जाखो कमेन्ट हरथ'वाखैरा ओमफ्राय कापु जोंबो Where are एसे you सापर्ट खालामब्रा Indian? जोंबो सापर्ट खालामगोन नोंथांमोनखौ नोंखायनो Kapu, कमेन्ट लिरनानै हर सोर are हरदों you सोर नायदों Indian? Okay, brother. I am from Indian. Where from, brother? I don't know understand English talking. What you say? मेडाम मोनबो दंफैसै नै जोंनि Where अफिसाव from, brother? ओइ बेवहाय बिथांमोनाबो साख्रि ओमफ्राय मावो बे अफिसाव बुदेस्वर बसुमतारी नंगौ आदा औरा औ नायफैदो दा बुदेस्वर बरियाखा लकेल दायना बर' हाय आदा मा खालामदों दङलै ब्रादार ओरैनो जास्ट नोंथांमोनजों लाइभआव थानो होननानै फैदों आङो जेबो इम्परटेन्ट नङा ओरैनो जास्ट रायज्लायनो होननानै आरोना आं न'आव हेलौ लोगोफोर नै बोरै दङ ओरैहाय लाइभ होगासिनो दङ सासे बेनिखौबो सापर्ट खालामना डाबल होथारदोलै जोङो लाइभ एसके बड' ब्लग आरो आंनि दंखायोब्रा जागासिनोखा नैलाय मा माथो जानांगौ जाखो कमेन्टखौनो हरा आंनाव नै एसके बड' ब्लगनिया बुरजा कमेन्ट जाबाय मालाय नै नायदो लोगोफोर महर मोजां ना मोजां बिराद कमेन्ट हरो थैस महर गाज्रिना गैया बिदि नङालै आदा लारि लारि कमेन्ट बेना आं बोरैबा मोनलायलांबाय ओमफ्राय मालायनि मबाइलफ्रा Tabassum Sarin, hello sir, okay thank you brother. Where from brother? कहाँ से? माबोरै दं सुबादर लोगोफोर बसुमतारी आदा मोना आदैमोन आदा भाव आब'मोन नानिमोन लाइभ हरदो बहाव लाइभआव रायज्लायदो दान्दिसे कमेन्टनि दा गेजेरजों आदामोन फंबायफोर 6 दं अके मा होनदों आदा मोना दा बहा दं ओमफ्राय आदा क्रियायावसो दं 6 दं अके आं नै खैला मैलायाव दङ दे मोनसे अफिसाव आरोना जास्ट नोंथांमोनजों लाइभ थाबाय ओमफ्राय बसन्त बसुमतारी ओंखाम जाबायना आदा जायाखै जाथ'वाखै आं दासो जागोन दाथ' टाइमा जाथ'वाखै जानायालाय एक्सुवेलि दा जागोन आरोना नरिसर रेडि हाय ब्र' नागेश्वर हेलो ब्रादार थैंक यू सो मच मोर लाइव जॉइन हुआ करने थैंक यू वेरी मच बहुत बहुत शुक्रिया ओमफ्राय जायफ्रा आंनि लाइभआव गोदान सापर्ट खालामनो हागोन आरोखि आंनि चेनेलखौहाय सापर्ट खालामनो गोसोब्ला आरोना हानायखिनिखौ जे हायो समाजनि गोबां जाथाय जेंनाफोरखौहाय मावलांनो नाजानि दा बेनिखायनो सापर्ट खालामनो हागोन आरोखि ना कमेन्ट खालामदे लोगोफोर लाइभबो खालामनो हागोन लाइभबो बिदि गुगोल सार्च खालामब्ला एसे इन्टारेस्टिं मोनलायलाङो आरोखि ना लोगोफोर गोदान लानो मेगनफ्रा बारा जालालै सोर ओइ आदा गोरान लानो फैबायफोर न'आव माहाय गोसाथार न'आव लिंहरबाय गोरान लानो न'आव दंहैयो नामा आदाया नागेश्वर बर' जाम न'आव थांदों फ्रम नामालै बिस्वकर्मानि आन्ध्रा न'आव प्रदेश ओके आन्ध्रा प्रदेश से थैंक यू सो मच आन्ध्रा प्रदेशनिफ्रायसो हरदों थैंक यू सो मच ब्रादार कैसे हो ब्रादार सब ठीक है ना न'आव दंहैयो नामा होनदां बहुत बहुत शुक्रिया आंध्र प्रदेश से मेरा लाइव पे ज्वाइन आ रहा है ना सब ठीक है ना ब्रदर नागेश्वर रेडी ओमफ्राय दसे थाबावनोसै आरोना टाइमाथ' जायाखै बारा जाथ'वाखै आरोना टाइमा न'आवलाय गोदान लानो आंजों लोगोआव सासे लाइभआव थाफानाय दङ आरोना ओरैहाय नै बिथांनाबो चेनेल दङ आङो गंगारसो भुटाननिफ्राय फैनाय आंनि नामा
नों बुजिनाय नङालै गोराथार बुंगोन माने बेबो एसे कमदिन मानसि दे माने गावनि चेनेलाव बिराद कमदिन होबाय थायो बियो नोंनि चेनेलनि नामा मामोनलाय लकेल ब्लग आदसा नोंथाङाबो सापर्ट खालाम लोगो माने जायफ्रा सापर्ट खालामनो गोसो सापर्ट खालामनो हागोन आरोना चेनेल है लकेल ब्लग प्लीज सब्सक्राइब और लाइक करो यूट्यूब में मेरा चैनल नाम चिरां लोकल ब्लॉग अच्छा सपोर्ट कीजिए अच्छा प्लीज सपोर्ट करो प्लीज लाइक करो लाइक करो शेयर सब्सक्राइब करो ओमफ्राय लोगोफोर कमेन्ट खालामदो दे गोदान फैदोंब्ला एसे दसे लाइभ थानो हरनोसै ने माथो जाबावनो माथो रावबो लाइभआव फैया मालाय बेस्थ' खोमा फाथो दालाय रोगादों माथो थाबाय थाखोलाय फाथो सुदों नामा लोगोफोर 10 थाखा बजानि आंसो सुइलै फाथोखौ लोगो साम' खनदों बिफाफ्रा बिलिफां नार्जारि हेल' बिलिफां नार्जारि दसे लाइभ फैबाय दे लोगोफोर बारा गोबाव थायालै अनलि 20 मिनिटसोल' थागोन आङो एसे कमेन्ट खालामदो दे लोगोफोर थाफाथाबनो माब्रै दंलायो नों रायज्लायनो नामा लाइभआव सोरजोंहाय मानसिफोरजों फैयो ओमफ्राय नोंहा रानिहा फैनानै ओंखारलांफिनो माब्रै खबरा दा मोजांलै बिलिफां नार्जारि खबरा मोजां 15 जन दंखायो फैयो थाङो दाथ' खामानि मावनाय टाइम ना फाथो सुदों लोगोफ्रा 11टा 12टायावसो मानसि जायो बयबो मबाइल दैयाखैना दा बांसिनानो फाथो सुजोबो ओंखायनो आरोना फाथो सुदों नामा लोगोफोर माथो रावबो फैया लाइभआवलाय अके थेंक इउ स' माच फाथो सुदों नामा लोगोफोर दालाय आं फैयाखैना रा थांसै ए जाजोब्बाय खामानिया आदसा दे थांदो जायनि खोथा गैया जायनि खोथा गैया नोंथां कमेन्टजों रायज्लायहरदो दे सोर फैदों आं सासे लोगो मोनदोंमोन नोंथाङा दि कमेन्ट हराखै आं सोर होननानै सिनायबावगोन कमेन्टनि गेजेरजों सोर आंनि लाइभआव फैदों खिथाहरदो लोगोफोर फोरमायहरलादो दे गोख्रै सम गैले जों थांनायसै दस्रायावहाय डिउटि फिसा गोलै दं जोंनिबो ज' मावो औ जारलालै बिथांजोंबो देलाय लोगोफोर कमेन्ट खालामदोलाय एसे दसे दे वाच टाइम नांगौना लाइभफ्राखौनो अन दोनदो नोङो प्रणब स्वर्गयारि माइनाव गयारि हेल' आदा गुड मर्निं सिस्टार माइनाव गयारि मर्निं खबर सबर मारै दङ ओरैनो जास्ट दिनैहाय लाइभआ जेबो इम्परटेन्ट नङा दसे रायज्लायनो गोसो जानानै फैदों आरोना आं लाइभआव बारा गोबावबो थानाय नङा फेसबुकआवबो थाखांबाय आं एसके बड' ब्लगखौनो लादों आं फेसबुकआवबो दसे लाबाय आरोना BS क्रिएशन बड' हेल' आदा हेल' थेंक इउ BS क्रिएशन बड' आंनि लाइभआव फैनायनि थाखाय माइनाव गयारि मोजां खबरा आदा मोजां गाज्रि नङा इसोरनि अननायाव आं जाथ'बाय चक्लेट थेंकिउलै ब्रादार माने आं गय जायोमोन आरोना एसे आं गयखौ जाला बानाय माने एसे बांद्राय गय जाबाय थायोब्लाना बे बुस्थुआ थाब हजम जाया नालाय गेस जायो लोगोफोर गेस जायो ओंखायनो आं गयखौ आयौ दाखालि अयथासार जायोमोन आं ओमफ्राय आंना दाख्लै आं पस्टबो होलाबायदों एसे एनै फटकफ्रावबो माने एसे प्रब्लेम जादोंमोन आरो आंना देहायाव माने बेयाव एसे सानाय मोनखायोमोन आरोना ओरै खालामबाथाय ओमफ्राय सिगांबो एसे मार्शेल आर्ट्स लानाय मानायावहाय सावलेन लादोंमोन लोगोफोर आं खिन्थु जोङो टिचारानो खाना होदों जोंनि इन्सट्राक्टरानो ओमफ्राय जों गोदाव सोराव जानानै थादों अनलि 2
2 इयार्सनि हाफ आरो 3 इयार्सखौ होनदो बेबायदिल' गेलेनो मोन्दों ओरैबायदि एक्साइटेड खामोन आङो गेलेनोहाय जा मोजां मुभमेन्ट टाइगार 1 टाइगार 3 स्नेक 1 लालायनो मोनबाय सामुराइ मोनबाय स्टेप एक्सन लावथि सिबनाय नान साकुजि सिबनायनि बिदि थांहांनायनि लाइनावसो जोंना इन्सट्राक्टरानो माबा हिन्जाव लाना ब्लड डाइरेक्ट बुंगारखाबायलायनो इउटुबावनो नायगारखाबाय सारा आं जोंथ' बिदि खालामला हिन्जावसो लाना खाबाव फानग्रा ने लोगोनि बिनानावखौ ओमफ्राय आंहा सानदों क्लास खालामफिनगोन हाबायाथ' जाखानांगौ थिग इन्सट्राक्टरानो ब्लक खाना होदों ओमफ्राय ब्रकेल लाखिबाय ब्रकेलाबो साक्सेसफुल जायाखिसै मिउजिकजों ब्रकेलजों ओमफ्राय ओरैनो साक्सेसफुल जायो आरोना ओमफ्राय डान्स लाखिबाय डान्सआवबो साक्सेसफुलानो गैया मिनिस्टारनि लायमोनसे लोगोफोर दसे फ्रम इउटुबाव फैदो आं दोनथ'नाय जानोसै माइनाव सोंहरदों आदा नों बबाव दङ होनना आं खैला मैलायाव दङ बिनानाव नेहा नार्जारि आंनि कमेन्टखौ फरायाखिसै आयै सिगां हरदोंमोन नामालै होननानै आं नायस्लाबनो बावबायलै फरायोरा एसे इउटुबनि लायनोलै सासेयाव जा दोनबाय थायो इउटुबनि लाइमाखौ रलै आं दा फोरोंखाबाय नों कि दा ने साबसक्राइबारा बेसेबां दं गैया बेसेबां दं दा मोना बेसेबां दं गोदानसो सप्तासेल' जादों खिन्थु दा साबसक्राइबारा बेसेबां दं नोंखि दा लाइभ फैनो हायो होमबालाय बेखौनो बुंदो 500 जन खालामना ला 500 जन साबसक्राइबार खालामना ला गाहाम मोनगोन दा नों दा मोनथ'आरा लाइभआव ओइ देख'आ नङा माथो नायो नानि नेहा मानो नायनांगौ जाखो बिलिफां नार्जारि अके माइनाव आदा नों मा गामिनि आदा आङो चिरां डिस्ट्रिक्ट खैला मैला परबतजरा गामिनि आरोना खाथिनियाव ओमफ्राय माइनाव औवारि आदा आंखौ लाइक साब खालामहो दे अननानै जागोन चेनेल दङ दानिया जिखिया भिडिअ थांनानैहाय हाय बा हेल' होनहर दे आं दा चेक खालामनानै नोंनि नटिफिकेसना फैयोबा कमेन्टखौ रिचेक खालामनानै आङो माबा लाइक शेयार साबसक्राइब खालामना हरगोन दे आं बयखौबो सापर्ट खालामनो गोसो जाखायोलै डमिनिक्स भय हेलो ब्रादार हेलो थैंक यू सो मच कैसे हो ब्रादार भाई सैयद अहमद हाय डियर आई एम फ्रॉम इंडिया ओके थैंक यू सो मच ब्रादार आई एम फ्रॉम इंडिया आई लव इंडिया सैयद अहमद केमन आछे सलाम आलैकुम हाय डियर उमब्रिक सुदुं सलाम आलैकुम हाउ आर यू आई एम फाइन ब्रादार आई एम फाइन वेयर फ्रॉम ब्रादार माइना वेयर Oh, de. Okay, thank you. Ada channel dong, ada. Oh, de खोन्थाहरलाय माइनाव मा channel? Total boy. Hi brother. Hello brother. ठीक हो. Mana? Mana? मा बारायो? माला एक्सारसाइज खालामला खालामखानांगौरा एक्सारसाइज खालामबाय थानांगौ माने देहाया माने बे थैफ्रा मानसिनो खारसाराना ओंखायनो एक्सारसाइज खालामनाया गोनांथि आरोखि ना फिसासो जादों आंनिया हांखौनो जालाबायदों एक्सारसाइज खालामनांगौ दालाय महाय फुङाव सिखारनानै थाबायनांगौरा ओमफ्राय बेलासियाव ओमफ्राय Syed Ahmed, the high what's state Ula Kim Aslamu. मैं असम से हूँ ब्रदर असम से
नेहा नार्जारि नोंजों थानाय लोगोफोरखौ पेजखौ फल' खालामनो थिन आदै दाबो एसेल' मा होनदों लाजियो आं जागोन रानानि आस्थे आस्थे जागोन दे आं दा माबा खालामनानै एसे खालामगोन दे नेटआबो जोबलायबावनो सिनाया चक्लेट जानोबो लायगौ फै थायोलै कट गैयाथ' आयै खाथियाव दिनारो चक्लेटखौ सेना लांबाय रा आंबो आयै खाथियाव दिन्थिनांगौ बिराद दुखु मोनोलै नै आं खिथि एसे आखल गाज्रि नों गोजादों दा आं दोनलाय दिन्थिबाय थानांगौलाय आं लोगोफोरनोसो जाहोहरनो नागिरदोंमोन जायो आं नुबाथाय बिदि जासै स्नेहानानि दा सापर्ट खालामना होगोन दे टेनसन गैया दे भिडिअ लाबाय था फैदो लोगोफोर फैदो लाइभआव रावथि दैमारि स्नेहां मोनदों नोंखौ सिनायखागोन ना आं खैला मैलानिनो माथो सिनाया जाना नै जथेनबो दं आंखौ सिनायालाखौ सिनायै जानो हागौ ने ब्रादार हिन्जाव लाथ'वाखै बेबो नाजादों हनै सेंग्राखा ओइ लोगो थांबाय नै ओइलाय दानसोरां दं चेनेल दं दानसोरांबो दं सापर्ट खालामनानै हो लोगोफोर सिनायगोन मा नाम चेनेला सिनायगोन खोमा दां महायनिथाय ओमफ्राय रावथि दैमारि ओमफ्राय ब्लग ना माथो रेबट साला बै रेबटसो होनदां लेक्साराया माइनाव गयारि चेनेल आदा दे नों दा बे लाइभनि अनगायैहाय गुबुन मोनसे भिडिअ'आव थांनानैहाय हेल' खालामहैदे दा नटिफिकेसन गावला चेक खालामनानैहाय आङो साबसक्राइब खालामहरफिनगोन आरोना बेनो हिन्जावा आसादै बेनो मिसेसा बाजैया आसा दं मोजां गोबाव दं आदा आङो खैलामैलायावसो दङ खैलामैलायावहाय मा ओंखाम जानो लिंबाय आसलनि हाबा जाथारसिगौ बिराद जासिगौना ओरैबायदि जालासिगौ बिथाङा बिराद लाख थाखाबो मोनबाय बिथाङा मायाव बाहायगोन हाबाबो लाया सासेल' फिसाला गय बागाना गोमनाया आसाम मालानि मोनबावबाय 10 लाख आसाम मालानि बुंदों मा खालामनाय हिनजावखौनो लाया लोगोफोर सेंग्रायैनो थाबाय थानो लुगैयो मानसिफ्रा जों हाबा जानानै बिन्दास जाबाय नै आल्ला हाबा जानाय माने ओरै दिरुंजों खानानै दोनगानाय नोंखौ खानो हादोंखाय माथो सेंग्राबाबो हाया नोंजोंलाय बेरायनायावलाय हायाना हानायालाय लाबोदारा दिनै संख्रि गैया बिफा गाबोन बानलु लाबो नाबो लाबो बेदरबो लाबो मोजां मोनदों नोङो होमबाबोथ' बुथुमना हैगासिनो नोङो हैयो हैनायालाय अबयसे सबसे स्टुडेन्ट लाइफआनो सबसे बेस्टलै लोगोफोर स्टुडेन्ट लाइफआ बे लाइफखौलाय बहा मोनबावहाय बैसोबो गैला जोंना बोरायबाय आरो मोनसे टाइमाव थाबाय थाया फिसा जागोनलाय मा जालाबायदों आंखौ बेसेबां सम दंबावो जोंलाय फुरथियाव थांलाय बे समावनोसै प्रिति बरगयारि दिनैलाय बल खेलायाव फैला नामा आदा नायनोसै नानि आं सहैना सहैयाथाय फाइनालसो थाहैदों आं बोरैबाला खेलायालाय मोजां जाखादोंमोन ना मैयाना ओरैबायदि जादोंमोन बे खेलाया बरिया जादोंमोन मैयाना बबे जायगायाव माख्राबदिसे बेयाव जालायबायना मथायाव जाबायना खबर सबर मारै दं प्रिति नार्जारि मोजां दा ने फार्स्ट प्लेना आंजों सिना जाजाबाय दानिया जाबाय हामबाय आरो मा फै मालाबा जाफिनदो लोगोफोरा मा उन्दुजोबदो सानावलाय बारा उन्दुनो हामा लाइभआव फै सासे सिरिबानो थाजोबबा लाइभआव फै बिन्दासनो सापर्ट खालाम नोंजों आंजों सापर्ट खालामलायाबालाय
माबोरै जानांगौलै आइ हनै मालाय 100 थाखा माने सोना हरलायबाय लोगोफ्रा हनै गुबुनसा लाइफआव बिथांमोना आरो थाखा खामायग्रा मानसि माथो होनबावनो सोना हरनाया बोरसो मोनो जाय सोना हरदों बे बोर मोनगोन 100 थाखा सोना हरबाय एसके बड' ब्लकनो लोगोफ्रा बिराद गारि थाव सोनो बे गोजाननिफ्रायसो हरखादों बिस्राबो गोजानब्लाबो मा माने स्टेटमोनथाय सापर्ट हरदों मालाय गावजों गाव मिनिया बर' बहा दंलाय नायदोंबा फैदोलै बा गय खान्दिसो ज्रोम जानायनिसै मालपवा इउटुबार मिनिया बेयाव क्रेमसो गेलेदोंलै दा आं मालपवा इउटुबार नोंथां ओरै फै लकेसन नायनानै फै जोंजों दाखाला दहाय आं एसे खिथाफ्रामदोंमोन आं एसे बे दाख्लैहाय एसे माबा जादोंमोन आरो गय जाबाय थाला बिदिनो जायो माने गेस प्रब्लेम जायो आरोना गेस दाख्लैहाय आं प्रब्लेम जाहैबाय ओमफ्राय बे आरो इसिजि खालामजाबाय बिखा सायो मोदोम सायो बेफोर गेस जायो आरोना ओमफ्राय दानि जेबो जुगाव प्रब्लेम मोनाखै इसोरनि अननायावहाय एक्सट्राबो खालामजादों जानाय लोंनाय बायदिसिनाफ्रा प्रब्लेमसै माथो होनबावनो आदा नोंजों दाफा नाखौ लाइक सेभ खालाम मा होनो बे माइनावनिखौबो माइनाव गयारिखौबो दा सेभ खालामना होदो सापर्ट खालामना हो खालामगोन दे ओमफ्राय बिनि चेनेलावबो आंनिया माबा दंखासै दां फल' दंखासै दा फल' खालायखानाय दा बांसिन सिख्लाफोरखौ बानायजानो आङो लाबोदा फल' खालायजोबखायो आङो आंनि मबाइलाव जायखौ नुयोखौ आनफल' बाथाय फल' बानायना होखायो आं नाथाय आंनिखौसो बानाया लाम मानसिफ्रा आखान्थिखा लकेल ब्लगखौ फल' खालामना हो अननानै नोंथांमोनाबो आखान्थि आं गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ खावलायहरदों जाहाथे बर'जों बर' होननानै सापर्ट हो आंनिया चेनेला फिसाथार 500 फल'वार्सआनो गैया दाबो 456 ना 51ल' फल'वार्सआ आंना फेसबुकना ब्लगनिया ओमफ्राय बे मोनसे फेसबुकसो 5K नि बारा जाबाय फल'वार्सआ ओमफ्राय मा जादों बेबो दङ बैखौ बाहायदो बेबो बाहायनाय जायो बैखौ बानायदोरा ओइ लाइमोन हामालै हिनजाव लाया मालायनि बेवाइफोरजों ज'रा आदा लाइमोन होननाया आसादा नैबेबो हिनजाव लायाखै आसाम मालायनि 10 लाख मोनबाय साला हिनजाव लाया दारि मुरि लावजोब्बाय मा होनदों खोनायाखै नोङो नि हिनजावखौसो लाना खारगोन माथो इयो बेवाइजों जरायदों गाज्रि दामोन लोगोफोर सिनायखायो आंलाय भिडिअ होनो थिला होखालै बेवाइजोंसो जरायदों सेंग्रायैनो थायो आयु माबोरै थानो हायाखै गावसिनि खाफालसो गरमाव हरखादा आदा नों गरम बोथोराव फांखा होलाय नोंखौ मोजां मा मोजां मा जाखोलाय राधा दैमारि नामखौ नायलाय अके र' माइनाव गयारि दे मा चेनेल आदा चेनेल आदा मा होनो नोङो चेनेला हनै लकेल ब्लग मोनसेया इस्लारि के टाइटेलखौ लाग्रोनानै के दोनहैदों इस्लारि के सासेया बे इस्लारि केआ माबा जाबाय नै फल'वार्सआ आं नोंनो देखायगासिनो ओमफ्राय ब्लगासो खम ओमफ्राय बेबो ब्लगसो जाबाय माथो नै नायलाय डनाल्ड केसिला निउ मा होनदों निउ मा होनो चेनेल डना केसिला अके थेंक इउ स' माच मा दै दं नै ओइ लोगोफोर आं लाइभखौ दोनथ'नोसै दे टाइमाबो बारा जाखाबाय ने आं एसे गोबावैनो थाबाय दा जायफ्रा लाइभआव फैबाय थेंक इउ स' माच दे बाय बाय सै